मिथिखादोंमोन आइयादि माइरंखौ लाबोथारगोन होननानै। ओमफ्राय आयै माइरंखौ मानो एसेबां गोबावजों लाबोदों हा? नोंखौ जोंफोर फुङावनो लाबोगोन होननानै खथ' नेबाय थादों। मा बुंबावनो आइ, नोंसा नोम्फाखौ मिथिखागोआनो माथो बोरै मानसि। आइ मा नोंसोरो जेबो मोनजायाखै नामा फुंनिफ्रायनो? मोनजायाखैथ' आइ, किमान उखैखादों आङो। आइ फिसा नोङो मानो आंखौ एसेबां नागिरो होनाय? नोङो बिबारिखौ खिन्थाहैनो होबानोथ' जायो बिसोरहानि न'आव दङ होननानै। आइयै आंखौ निमाहा हो, आं रागा आरो दुखुजोंनो खोन्थाहैनो होआखैमोन आइ। आइयै आफाया आंखौ खेबसेबो नागिरमाराखै। ओहो आइ ओहो, नोंखौ खेबसेबो नागिराखै बियो। जोंहानि आफाया मानो बेफोरबायदि? आं मा दुखु मोनखायोलै आइयै। सोरबा 200 रांनि थाखाय गावनि फिसाजोखौ सोरबा होखारहरो आरो बुंनाय हा? होखारहरा आइ, आं मिथिगौ। नाथाय नोंसा आफायासो माबायदि मानसि आं बेखौसो मिथियासै। आइ फिसा थु न'आव थांसै थु, जि जाबाय जालांबाय दे। थाङा आइ, आं मालाबाबो सिगां थाङा। जेब्लासिम आफाया आंखौ नागिरा आं अब्लासिम न'आव थाङा। बेफोरखौ मा बुंदों नोङो माइ फिसा हो? सैथो बाथ्राखौनो बुंदों आं आइयै। खोनासं फिसा, नोङो मालायनि न'आव बेसे बिदि थाबाय थानो? आरोथ' आरो नोङो बिसोरहानि न'आव थाबा ओंखामखौनो मोनजाबाय थानाय नङा। सानफ्रोमबो बोथिसेबाबो रानना थानांगोन नोङो। बिसोरहानि न'आव जेबोआनो गैया, गावसोरा जानोनो माइरं गैया, आरो नोंखौ बोरै फिनो हानो बिसोरो हो? नों बुंनाय। आं मिथिगौ आइ, थेवब्लाबो थागोन आङो बिसोरनि न'आव। बिसोरो जेरै थायो बिदिनो थागोन आंबो। बिसोरो जुदि बिदि थानो हायो आं मानो हाया आइयै? थागोन आंबो बिदिनो। आइ फिसा नोङो मानो बेफोरबायदि? थांगौमोन आं आइयै, थांगौमोन। आफाया जुदि आंखौ खेबसे नागिरनाय मोनबा थेवब्लाबो थांगौमोन आङो। दा आङो आफानि सिगाङाव आंनि मोखांखौ खोन्थिहैनो लाजिसिगोन आङो आइयै, लाजिखागोन। हरदो आइयै माइरङा, आङो संहैनोसै ओंखामखौ। फिसा मार उखैखादों नोङो बिदिनो उखैबाय थागोन फिसा। थौ न'आव थौ, आरो आङो बिदि सिरि बेसे माइरं लाबोबाय थागोन देनाय नोंसोरनो? जागोन आइयै, जोंफोरनो बेफोरबायदि लाबोबाय थायाबाबो जागोन माइरंखौ। खेफ्रा मानसिफोरनि माइरंखौ जाबाय थाया जोङो। दे होमबालाय थाङाबालाय माथो बुंबावनो आङो। दे माइरङा संहैदो, आंबो थांसै। नोंसा आफाया अबावबा नागिरबाय थागोन, आङो सिरिसो फैखोमादों। दे होमबालाय थां माखारै। आब' थास'खौनो एसेल'सो मोनबाय माथो। एसेबां निउमान थास'आलाय सोर सासेनो थोनो? जोङो जाया दे, आब'नोनो होगोन जानो। जोंफोरनियाथ' ओंखाम रानना थानाय अयभास दंखायोना, आब'नियासो अयभास गैया। नंगौ र', थेवब्लाबो उखैदोंना जोंबो। आगोलो थास'फोरा माथो लामायावनो एसेबां रज'ना थायोमोन, दा माथो गैलायानो, रज'नायानो थांला। ओंलै मानोबा? मादैया माइरं लाना फैगोन होननाया गैया फैमारासै खोना। आंलाय नों बुंनायखाय फैमारगोनसो सानदोंमोन मादैखौ। आंबोथ' फैगोन होनना सानदोंमोन। मा खालायबावगोन, बोरमा मासे दङमोन, बेखौबो सिखावासो लांखो ना मायासो लांखो। ना मासे गिदिर मोनबाय, गैया बेबो थैना थाबाय। जोंफोरो मा सानफ्रोमबो बिदिनो थासिगोन नामा आब'? ओंखाम रानै जोंनि खाफालाव मा धोनि जानायानो गैला नामा? अबावथ' धोनि जानोलै जोंफोरो? धोनि जानायाथ' बाद हो, ओंखाम बोथिसेखौनो मोनजानाय नंला खोना। मालायफोरा सरखारनि माइरं मोनो, जोंहासो मोना। एबारो माइरंनि कार्डखौ बनायना लागोन दे होनबा जोंफोरो। होआलै, रावबो बानायनानै होनो नागिरा। आगोलबो खिन्थाखांबायमोनलै, माथो रावबो थालखौनो लाया जोंहाखौ। थौ थांसै थौ, आब'आ ओंखाम उखैनानै दा थानोनो हायाखै खोना। थौ माखारै थौ, थास'खौनो संना होनोसै। बेनिफ्राय जोंफोरा मा जागोन? जेबो मिन्थिथ'ला आङो दा। थौ माखारै थौ। सेंग्रा गोसो थोनो हानाय जानांसिगोन आङो। गंसे दङ, बेयावबो माथो रावनिबो रं नाम्बार संमा नाम्बार नांफैयालै। बिदि आरो बोरिं थाबाय थानो हायो नालाय सिख्ला बैसोआव। मालायफोरा खथ' गोसथोनाय दङ, 2, 3, 4, 5 लागै। आं आरो सासेखौनो फसाय
फसायना लानो रोङाखै जाम्बिसोलै आंबो सासे थाब थाब गोसो थोनांगो थाब थाब हाबा जानांगो थाब थाब गथ' जाहैनांगो नंमारगौ दे थिगखौनो सानना दोननो गायदे जुदि आङो रागावलायनानैसो हाबा जायो होनबा माथो फिसाफोरा आंनिया आबैसो होनगोनलै आंखौ सयथिनिबो नंमारगौलै बालनि रांखावरि आनैयालाय माला हाबा जागोन माला गथ' जाहोगोन गथ' गथाय जानायालागि बुरै जागोनलै बियो गथ'फोरा आबैसो बुंगोन बिखौ आबै बेनिखायनो गायदे नोंबो थाब थाब हौवा फथायना ला आरो थाब थाब हाबा जा आरो थाब थाब गथ' जाहो नङाबा बुरै बुंजागोनलै आंबो रांखावरि आनैनि बायदि जोंहानि मबाइलाव बालनि सोरबा सेंग्रानि रं नाम्बार नांबा हाममारसिगौमोनलै सुनना अब मैं ज़बा हो गई ओय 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 इसोर ओंखामा मोनबाय दे बिबारि मोना थाब मोनफैबा हामगौमोन माथो दाहालागि मोनफैला थास' खानो थांनायानो बिबारि आरो मोस्रोमा खम सिन्था खालायगासिनो दा मादैया माइरं लाबोगोन होननाया लाबोमारासै होननानै खमबा सिन्था खालायगासिनो अबाव ओंखाम मोनजागोन मा जागोन दा होननानै आरो आंखौ खम सिन्था खालायगासिनो बिसोरो आब'आ दा मा जागोन ओंखाम राननायनिबो अयभास गैया जोंनियालाय बेलेग जोंनिया अयभास दङ आब'आसो मा जागोन होनना खम सानगासिनो ओजोंबादि ओंखामानो मोनबाय बिसोरनो आङो फैबानो ओंखाम खुरना होखागोन आयु उदैया क्र' क्र' गाबबायहाय बिबारि मोना माखारे मोनफैबा हामगौमोन जाग्रोनो हागौमोन थेवब्लाबो बिसोरखौ गारनानै बोरै जानो बोरैबाबो मोनखाङो ओंखामखौ संखांबाय र' दा जेबो मैगं थाइगंआनो गैया मा खालायगोन दा दाखालै ना गेदेर थैनायखौ फोरानना दोनदोंमोन माथो बेखौनो सावनानै बाथोन देना दोननायानो हामसिगोन नामा बेखौनो खालायना दोननोसै आङो बै न'नि उनखिंजा बानलु बिफां फांसे नुदोंमोन फिथाइबा थाइदोंना थायाखै दंना गैयाबा नायहैनि र' आङो इसोर आंनि हौवाया गैया दे मोनफैयाखै खोना गामियाव थांनाया इसोर बेसेबा गोजोननाय मोनखाबाय आं गोसोखौनो गथ'फोरनो माइरं मनासे हैनो मोननायखाय मनाया दंना गैलालै दङ दे आंलाय गबोबायसो सानदोंमोन बै खेबफ्रा हौवानि थाखाय मनाखौ एरसिना लादोंमोन आङो मनाखौ नुनांगौबाथ' बा खम हांगामा खालायगोन बियो आंनि हौवाया जेन सोरबा गावनि सम्पतिखौ सेना लादोसो आरो बिदि खालायथारो बापरे बाप आरो मानसियालाय दाहालागि फैया जागोन ना बियो ना न' सिंफोरावसो उन्दुना दंबाय बायोलै नायहैनि र' सनाखौनो खेबसे खबर लानि र' इसे है आथिं गोलावबो फैलायबायलै दा आरो सनाजों रायज्लायबा जेबो माथोखौनो खोनानाय नंला हेलौ सना मा खालामदों सना उन्दुदोंलै माथो खालायबावनो अखाबो फैदों अखा हाबा आरो उन्दुनायल'खा आंनिया नोङो उन्दुवाखै होनबा उन्दुवाखैलै सना महा उन्दुनो हागोन आङो नोंखौल' गोसोखांबाय थायो मा होनदों नोंखौल' गोसोखांबाय थायो मा होनदों मा बेंगि जाबाय नामा नोङो सना जेबो खोनायाखैदा आङो अखायानो एफा ज्राव ज्राव हागासिनो अबाव खोनानो देनाय बेंगिसोलै नोङो बेंगि एसेबां गोसा गोसायै बुंदों थेवबो खोनाया नै दासो खोनाबाय अखाया दासो एसे हागाबाय जोंनि जाबो हागाबाय र' एसे सनालै नों आंखौ गोसोखांदोंना खाङाखै खांलाया होनबा सना आयु माथो पापि हौवाया न'आवनो दङ ओइ सोरजों एसेबां मिनि रायज्लायबाय थादोंलै माबा लोगोजों रायज्लायदो लोगो नंमारगौना नंमाराहाय मा नंमारगौना नंमारालै थारमानेके नोङो आंखौ सन्देह खालायदों सन्देह नङा नों आजिखालि माथो सानफ्रोमबो बिदि मिनि रायज्लायोलै आङो नायगासिनोसो दंमोन नाथाय जेबो बुङाखैमोन नोंनि मथे मिनि रायज्लायबा हिनजावफोरजोंल' रायज्लायनाय जायो नामा जाया थेवब्लाबो बिदि सानफ्रोमबो मिनि रायज्लायबाय थायो बेयाव आरो सन्देह जाया मा जानो देनाय नोङो बेनिफ्राय थांदोंना थाङाखै कुकुरनि साला नङाबा थाइगिर फिथाइ सिरिनाय होनोसै आं नोंनो नांगौ ना सन्देह खालायनो फैदों आंखौ साला
गावनि हौवाखौनो देखांबायरा साल्ला बाथोनखौबो माथो थास' खानो थांनायफोरासो दाहालागि मोनफैला आङो आइजों रायज्लायबाय ओंखाम संबाय ना सावबाय बाथोन देबाय गैया दाहालागि मोनफैला बा ना गोरान बाथोना जि मोदोम खादो आयो आयो जानोसो लुबैसोबाय आंखौ एसे जानाय नायनो र' बाथोनखौ बोरैबा जादों गोथाव जादोंना जायाखैबा मोदोमनायालाय मार मोदोमखादो मोजांनो गोथाव मार टेस्टि जाखादों मार गोथाव जाखादो हाला उदैया थाम उखैथारबाय जाग्रोनोसै खोनालै आङो ओंखामखौ हाला माथो थानो दै जानोसैलै आङो हामा मोनगोनसो ना मायोबा मोना खोनादो जानोसै आङो हाला आं थानो थोरसिफोरखौ अबाव दोनदोंबा ओइ नै मोनबाय र'